गिबियावनो गासैबो जिखिनि बर' पर्टेल मिडिया दङ बिथांमोनखौ बरायदों। दिनैहाय नेशनेल एजुकेशन पलिसि 2020 बे NEP 2020 दाख्लैबावै भारत सरकारा जि केबिनेट पास खालामबाय बिनि सायाव माखासे बाथ्रा मिथिहोनांगौ आरो माखासे जिखिनि मावनो गोनां दङ बा माखासे थारैनो बेयाव जेंनाबो दङ बेनि सुस्रांनायनि थाखाय बयबो बर' फरायसा फरायसुलि बर' गार्जेन टिचार्स आरो बर' हारिनि सुबुंफ्रा आफादफोरा ज' लोगो नांनानै खामानि मावनो गोनां दङ होननानै जों सानो। दा बेखायनो नेशनेल एजुकेशन पलिसिया गुबै ओंथियाव मा बिनि सायाव ड्राफ्ट जिखिनि बिल ड्राफ्ट फैदोंमोन बे ड्राफ्टखौ लानानै गुबुन गुबुन लेभेलाव सरसा जादों आरो बेयाव रिकमेन्डेशननि थाखाय बा साजेशननि थाखाय बा एडभाइसनि थाखाय गासैबो लेभेलाव सरकारा माखासे साजेशन्स अपिनियन आरो एडभाइस नागिरनानै कुवेरिबो खालामनाय जादोंमोन आरो बे गासैखौबो लाजोबनानै भारत सरकारा बा मिनिस्ट्रि अफ हिउमेन रिसोर्स डेभेलपमेन्ट HRD बिथांमोननि जि गासै टीम दङ बे टीमा बे ड्राफ्टनिफ्राय फाइनाल जि माने बिल लाबोनांगौ बिनि थाखाय केबिनेट पास खालामनानै लाबाय आरो बे फाइनाल बिला फैबाय थानाय समाव फैगोन बा बियो पार्लियामेन्टआव बियो पास जागोन। दा जायखिजाया नेशनेल एजुकेशन पलिसि 2020 नि गेजेरजों माखासे रिभलिउसनारि चेन्ज सोलोंथाइनि बिथिङाव लाबोनो नागिरदों अल अभार इन्डिया आरो लोगोसे स्ट्राक्चारेल चेन्ज आथिखालनि जि सोलोंथाइनि सिस्टेम दङ जिखिनि कारिकुलाम दङ बा पेडागजि दङ बिनि सायाव टटेल मोनसे स्ट्राक्चारेल चेन्ज सोलायनाय आबुं सोलायनायखौ सरकारा लाबोनो नागिरदों आरो बिनि गेजेरजों हादोरनाङै सोलोंथाइनि जि मानदान्दा क्वालिटि आरो बिनि जि स्टेटास आरो बेयाव नलेज बेस स्किल बेस बे गासैखौबो एटेनसनाव लाखिनानै नैबे जि माने NEP 2020 34 इयार्सनि उनाव भारताव मोनसे गोदान स्ट्राक्चारेल आरो रिभलिउसनारि चेन्ज मोनसे फैनो नागिरदों। 1992आव थारैनो एसे सोदांनाय लाबोदोंमोन नाथाय नैबे जि बिल बे बिलाव टटेल चेन्जनि थाखाय मोनसे स्ट्राक्चारेल चेन्ज बानायनाय जादों। दा जायखिजाया 10+2 जि मडेल दङमोन बे 10+2 मडेल जिखिनि सोलोंथाइनि बेबस्था दंमोन बेखौ बोखारनानै 5+5 5+3+3+4 गासै 15 इयार्सनि मोनसे कर्स बेयाव कन्टेन्ट बानायनाय जादों 5-3-3-4 आरो बिनि गेजेरजों जिखिनि स्ट्राक्चार बेयाव बानायदों साइन्स आर्ट्स आरो कमार्स बेबायदि 10+2आव जेरैबायदि थायोमोन बेखौ गैया खालामनानै टटेल मोनसे गोदान माने फर्मुलानि गेजेरजों गोदान मोनसे स्ट्राक्चार चेन्जनि गेजेरजों सासे साइन्सनि स्टुडेन्ट कमार्सनि स्टुडेन्ट आर्ट्सनि स्टुडेन्ट बिदि थायाबासिनो सासे स्टुडेन्टआ फिजिक्सबो लानो हायो मेथ्सबो लानो हायो सासे स्टुडेन्टआ नोङो बियो हिस्ट्रिबो फरायनो हागोन पलिटिकेल साइन्सबो फरायनो हागोन बेयाव साबजेक्टनि मोनसे पुल थागोन आरो बेयाव गासैबो स्टुडेन्टनि थाखाय मोनसे गोसोबायदि गावनि साबजेक्ट चयस खालामनानै फरायनो हानाय मोनसे सिस्टेमखौ बेयाव लाबोनो नागिरदों। जिहेथु सिगांनि समावनो आर्ट्स फरायोब्ला साइन्सनि साबजेक्ट लानो हाया कमार्स फरायोबा आर्ट्सनि साबजेक्ट लानो हाया नाथाय बे बाराव गासैबो स्टुडेन्टआ गावनि चयस मथे नोङो गुबुन गुबुन एरियानि डिसिप्लिननि साबजेक्टखौबो बेयाव फरायनो हागोन। दा बेखायनो बे फ्लेक्सिबिलिटिखौ बेयाव दोननाय जादों आरो कारिकुलार आरो पेडागजिकेल स्ट्राक्चारखौ बेयाव सोलायनानै होनाय जादों। दा जि 5 जि फाउन्डेशन स्टेजनि बाथ्रा बुंनाय जादों बेयाव गिबियावनो सासे फरायसाया जिखिनि प्रि प्राइमारि बर'आव जेरै जों बिथराइ जायखौ अंगनाबादिया सालायोमोन जों बुंबाय थादोंमोन जों दाबि होदोंमोन सरकारखौ जे बे जि बिथराइ जे गोरलै फाइलि होननानै बुङो बेखौ स्कुल लिंक सिस्टेमावनो हरनांगौ क्लास 1 2 3 4 5 जोंनो हरफानांगौ होननानै
नाथाय बेखौ बिथांमोननो फुंनि मर्निं स्कुल जे अंगनाबादियाव होनानै अंगनाबादिनि गेजेरजों बिजाब मोननायनि बेबस्थाखौबो खालामाखै जास्ट बिसोरखौ माने गेलेनो थाखाय लिंहरो माब्लाबा लिंहरा नाथाय नैबे जि गोदान मोनसे सिस्टेम बे सिस्टेमनि गेजेरजों बेयाव माने प्रिपारेटरि जि माल्टि लेभेल माने प्ले बेस्ड एक्टिभिटिस थागोन आरो बिनि गेजेरजों लार्निं थागोन गेलेनानै आरो सोलोंनाय बेयाव थागोन दा बेखायनो जि 5 इयार्स जि फाउन्डेसन बेयाव मोनसे कर्स होदों बियो माने प्रि प्राइमारि आरो लोगोसे क्लास आरो 1 आरो 2 आ बेयाव थाफागोन बिनि उनाव 3 इयार्स जि माने प्रिपारेटरि मोनसे स्टेज लाखिबावदों बेयाव थाखो 3 थाखो 4 थाखो 5 क्लास 3 4 5 बेयाव मोनथामखौ दाजाबनानै होनाय जादों आरो बिनि उनाव मिडल जि स्कुल बा आपार प्राइमारि बेखौ लाखिनाय जादों आरो बेयाव क्लास 6 7 8 बे मोनथाम स्टेन्डार्डखौ लाखिनाय जादों आरो जोबनायाव 4 इयार्सनि जि कर्स बे जाबाय हाई स्कुल लेभेलनि क्लास 9 10 11 आरो 12 बेखौ ज' मोनसे कम्पेक्ट 5+3+3 4 बेखौ लाखिनाय जादों दा बेखायनो बे मोनसे हलिस्टिक एप्रोच होननानै जों सानो आरो मोनसे स्ट्राक्चारेल सेन्स अल ओभार माने इन्टारनेशनेल जिखिनि स्टेन्डार्डनि बा जार्मानाव जेरै सोलिदों बा नोङो गुबुन गुबुन देश जायफोर जौगानाय देश बे जौगानाय देशफोरा बे कारिकुलामफोरखौ चेन्ज खालामनानै बिसोरो अभारअल स्टुडेन्टनि माने मेन्टेल स्किल बिसोरनि लार्निं बिसोरनि नलेज बेस्ड माने मोनसे बिसोरनो जाहाथे स्कुलिं बा एजुकेसन होनो हायो बिनि थाखाय दिनै गासिबो पृथिबियानो बे मोनसे कम्पिटिसनाव दङ रेसाव दङ आरो बे स्टेन्डार्डखौ मेनटेन खालामनानै दिनैहाय भारत सरकाराबो बे मोनसे NCERTनि आन्डारावनो सोलायनायखौ लाबोनो नागिरदों दा बेयाव मोनसे गुबै जि बिथिं बे बिथिङा जाबाय क्लास 6निफ्राय भकेसनेल कर्सखौ कम्पालसरि खालामनानै सिगाङाव जोङो थिउरिटिकेलल' फरायोमोन बा जोङो थिउरि बेस्ड लार्निं खालायोमोन नाथाय एबाराव भकेसनेल कर्स लाफानानै बे भकेसनेल कर्सनि गेजेरजों सासे स्टुडेन्टआ प्रेक्टिकेलबो आरो थिउरिबो मोननैबो फरायगोन आरो माखासे टाइम होनाय थागोन जेराव बियो गार्डेनिं सोलोंनो हागोन कार्पेन्ट्रि सोलोंनो हागोन मेसन मिस्ट्रिनि खामानि सोलोंनो हागोन वेल्डिंनि खामानि सोलोंनो हागोन बा मेकानिकनि माने भेरियास माने एरियाफोर थागोन जाय जेराव इन्टारेस्टेड जाहाथे बियो स्कुलिं बा बिनि एजुकेसन जोबखांनायनि उनाव बियो जाहाथे ओरैनो थानो गोनां जाया आरो बेजोंनो बियो गावनि जिउखौ दैदेननो हायो बा लाइफ स्किल बे स्किलखौ मोननो हायो आरो बिनि थाखाय इन्टार्नशिप माने कर्सबो थागोन बियो बेखौ माने सोलोंनानै लानो हागोन डिउरिं बिनि माने स्कुलिं स्टेजावनो बा बिनि सोलोंथाइ लाबाय थानाय समावनो दा बे मोनसे मोजां दिग होननानै जों सानो आरो बेयाव कम्पिउटाराइज कडिं सिस्टेम बेयाव एप्लाइ खालामनो नागिरदों आरो बिनि गेजेरजों स्टुडेन्टफ्रा माने क्लास 6निफ्रायनो माने ग्रेजुएसन सिस्टेमाव बा कडिं सिस्टेमाव माब्रैहाय बियो गावखौनो माने लांनांगौ बा बिनि गेजेरजों इभालुएसन आरो एसेसमेन्टखौ बोरै बेयो मिथिनो हायो टिचारा मार्क्स होगोन स्टुडेन्टआ गावबो माने गावनि एसेसमेन्टखौ खालामनानै लानो हागोन अभारअल बे मोनसे एसेसमेन्ट बा इभालुएसननि बेयाव सिस्टेमखौ लाखिनाय जादों दा बेखायनो बे मोनसे गोजोनथाव रादाब आरो मोनसे गुबै बाथ्राया जाहैबाय जे दिनैसिम भारत सरकारा 3%ल' GDPनि ग्रस डमेस्टिक प्रडाक्ट जि अल अभार इन्डियानि इनकाम दङ बिनि 3%ल' एजुकेसन सिस्टेमाव बाहायदोंमोन वेरेस भारतनि जायफोर माने एकाडेमिसियान इन्टेलेक्सुवेल बिसोरो बुंबोबाय थादों दल संगठनफ्रा बुंदों जे एजुकेसनाव मर माने जोङो फाइनेन्स बा मर बाजेट जोङो लानांगौ आरो बिनि थाखाय नैबे बारनि जि नेशनेल एजुकेसन पलिसि दङ बेयाव 6%सिम टारगेट होदों ग्रस डमेस्टिक प्रडाक्ट GDP टटेल इनकामनि 6%खौ एजुकेसनाव बाहायनाय जागोन आरो बेजों जोंहा मोनसे बिसास दङ जे इनफ्रास्ट्राक्चार बा नोङो टिचार्स एपइन्टमेन्टनि बेलायावनो जा बा एजुकेसनखौ लानानै अभारअल टेक्सट बुकनिफ्राय लानानै जिखिनि जोङो नांगौ इकुइपमेन्ट्स स्टुडेन्टखौ मोनसे केरियार बेस्ड एजुकेसन होनो थाखाय जिखिनि इनभेस्टमेन्ट बा बाजेटनि प्रयोजन जायो बिनि थाखाय निस्सय भारत सरकारा बे थोजासे माने बेयाव फैसा बाहायदों बा बाहायनो नागिरनायखौ जों नुदों दा बेखायनो जि एग्जाम बेस्ड दङमोन जोङो जि मुखास्थ' खालामनानै आनजाद लिरनांगौ
हल इयारखौ फरायबाय मुखास्थ' खालामबाय आनजाद लिरनांगौ आरो बेयो बे जि मुखास्थ' सिस्टेम मेमराइजेसन बेस्डनिफ्राय दायो एग्जामनि जि सिस्टेम बेखौ सोलायनानै जाहाथे खम माने बेयाव मेमरि जिखिनि जोङो मुखास्थ' खालामनानै फरायो बेनिख्रुइ बांसिन नोङो गाव सोलोंनानै गाव बुजिनानै माने एक्टिभिटि बेस्ड आरो माने बे इभालुएसन आरो एसेसमेन्ट बेस्ड माखासे सिस्टेमखौ आपग्रेड खालामनानै बे जे मुखास्थ' खालामनाय सिस्टेम बेखौबो दिनै गैया खालामनानै बांसिन माने प्रेक्टिकेलाव लांनो नागिरनाय जोङो बेखौ नुदों दा बेखायनो गासैबो बिथिंखौ नायोब्ला दिनै क्लास 1निफ्राय आप टु क्लास 12सिम जिखिनि सिस्टेम बेयाव लाबोदों जथेस्थ' बियो मोनसे स्ट्राक्चारेल आरो रेभुलेसनारि मोनसे जांख्रिथायारि सोलायनाय होननानै जोङो बुंनो हायो आरो क्लास 12नि उनाव जि माल्टि लेभेल एन्ट्रि आरो एक्जिट प्रग्राम मोनसे स्पेसियेल बेयाव मुं दोनदों नोङो डिग्री फरायनाय लोगो लोगो 4 इयार्स बेयाव डिग्री लाखिनाय जादों 3 इयार्सआवबो नोङो डिग्री मोनगोन फार्स्ट इयाराव नोङो जेब्ला एडमिसन लागोन बे एडमिसनाव बोसोरसे फरायनानै सोरबा स्टुडेन्टआ गारोब्ला बियो गोदानै जागायनो गोनां जायोमोन सिगांनि सिस्टेमाव नाथाय दायो बोसोरसे फरायनानै बियो जुदि गारोब्ला बे सार्टिफिकेट मोनगोन बोसोरनै फरायनानै जुदि कलेजखौ गारोब्ला बियो डिप्ल'मा मोनगोन आरो बोसोरथाम फरायब्ला बियो बेचेलर डिग्री मोनगोन बोसोरब्रै फरायबा बेचेलर डिग्री उइथ रिसार्च बे माने डिग्रीखौ बियो मोनगोन दा बेयाव जुदि नायोब्ला सिगाङाव नोङो बोसोरसे फरायबाय फार्स्ट सेमेस्टार सेकेन्ड सेमेस्टार होबाय नोङो माने रांखान्थिनि आंखालाव बा बायदिसिना जेंनायाव नोङो स्कुलखौ कलेजखौ गारनो गोनां जाबाय दा बिनि उनाव बियो एन्ट्रि मारिनोब्ला गोदानै फरायफिननो गोनां जायो बिनि बैसोआबो माने बेयाव प्रब्लेम जायो नाथाय रांखान्थिनि अबस्थानि थाखाय बा बायदिसिना थासारिनि थाखाय नोङो जुदि एबाराव बोसोरसे फरायनानै बोसोरनै फरायनानै नों गारोब्लाबो नों सार्टिफिकेट बा डिप्ल'मा मोनगोन आरो बेयाव नोंहा कम्पिउटाराइज मोनसे ग्रेडिं एकाउन्ट क्रेडिट सिस्टेम बेयो जानानै थागोन नोङो गोदानै 2 बोसोरनि उनावबो सेम जि समाव नों गारदोंमोन बेयावनो एडमिसन लाफिननानै नोङो बेचेलर डिग्री बा बेचेलर डिग्री उइथ रिसार्चखौ नोङो डिग्रीखौ लानो हागोन दा बे माल्टिपोल जि एन्ट्रि आरो एक्जिट नोङो कन्टिनिउबो खालामनो हायो मायबा उसुबिदायाव नोङो ड्रपबो खालामनो हायो फिन 1-2 बोसोरनि उनाव नोङो बेखौ कन्टिनिउबो खालामनो हायो दा बेखौ नायोब्ला जोंनि जि कलेजाव ड्रप आउटनि जि सिस्टेम दंमोन ड्रप आउट खालामनांगौ जायोमोन कम्पालसरि नोङो मायबा नोङो उसुबिदायाव कलेजखौ नों ड्रप होनो गोनां जायोबा लाइफ टाइम बियो माने बेयाव फैफिननो हायै मोनसे थासारि दंमोन बे सिस्टेमाव एबाराव जोंनि स्टुडेन्टफोरनि थाखाय मोनसे बेनिफिट थारैनो जागोन आरो बेखौ लानानै बयहाबो मोनसे सेटिसफेक्सन दिनै फोरमायनायखौ जों नुदों दा बेखायनो नैबे जि टटेल मोनसे चेन्ज लाबोनो नागिरदों बे चेन्जनि जि भारत सरकारनि जि एप्रोच बे एप्रोचआ इमप्लिमेन्टेसना बांसिन इम्पर्टेन्स आरो जुदि मोजां इमप्लिमेन्टेसन जायोब्ला थारैनो बियो जोंनि थाखाय लाब जागोन आरो जुदि इमप्लिमेन्टेसना लेहेम जायोब्ला बेयाव जोंहा जथेस्थ' जिखिनि बेखौ कन्टिनिउ खालामनांगौ बा बेखौ मोजाङै बाहायनांगौ बेयाव थारैनो जेंना नुजागोन होननानै आं सानो दा नैबे नेशनेल एजुकेशन पलिसि 2020नि गेजेरजों जिहेतु मादार टां मिडियाम बा हम लेंगुवेज लकेल लेंगुवेजखौ स्पेसियेल स्ट्रेस होनाय जादों दा बर' मिडियामनि थाखाय स्पेसियेलि जों जुदि बुंनो गोनां जायोब्ला एजुकेशना मोनसे कनकारेन्ट लिस्ट बेयाव स्टेट आरो सेन्टार मोननैयाबो बेयाव से थायो आरो नैबे जि माने केबिनेट पास खालामबाय NEP 2020 बेखौ टटेल भारत सरकारानो गावनि अधीनाव लानानै MHRDआ बेखौ तयार खालामदों दा बेयाव बर' मिडियामनि जुदि जों बाथ्रा बुंनो गोनां जायोब्ला दिनैबो बर' मिडियामा क्लास 10सिम दङ क्लास 12सिम खालामनायनि थाखाय जिखिनि खामानि हाबाफारि बेखौ मावगासिनो सरकारजों दा बेखायनो बेयाव स्पेसियेल मेनसन खालामनाय दङ जे आप टु क्लास 5सिम हम लेंगुवेज लकेल लेंगुवेज बा मादार टां लेंगुवेज माने बेयो कम्पालसरि फरायनो हायो बा बेखौ एक्सटेन्सिभलि क्लास 8सिमबो फरायनो हायो होननानै बेयाव लिरनाय दङ दा जि इंलिश मिडियामनि जि माने कम्पालसरि बेयाव जि प्रेसार दंमोन बेखौ गुबुन गुबुन स्टेटआ भारतआ जिहेतु माल्टि लेंगुवेज मोनसे कान्ट्रि आरो बेयाव दासिम माने 8 सिडुलाव हाबनाय लेंगुवेजफोरा जोंहा जिखिनि जिहेतु 22टा दङ आरो बिनि उनावबो गोबां माने बेयाव डाइलेक्टसफोर दङ गोबां रायज्लायजानाय माखासे दिनैबो मिडियाम हिसाबै हाबाखै बेयो साबजेक्ट हिसाबै फरायजायो
दा बे बेलायाव बर' मिडियामनि बाथ्राखौ जों जुदि बुंनो नांगौब्ला नैबे जि रिभलिउसनारि आरो स्ट्राक्चारेल जि मोनसे चेन्ज लाबोनो नागिरनाय बेजों खाब जानानै बर' मिडियामखौ जुदि लांनो गोनां जायोब्ला बेयाव मादार टां मिडियामखौ स्ट्रेस होदों आरो बेखौ लानानै जोङो गोजोननाय मोन्दों। एबसुनिफ्राय जों गोजोननाय फोरमायदों जिहेथु जोंहा थाखो 10 सिम दंखायो आरो थाखो 12 सिम खालामनायनि बाथ्रा बेयाव दङ। बिनि गेजेरजों जोङो इंलिसखौ बा राष्ट्र भाषाखौ जोङो हिन्दीखौ अलरेडि साबजेक्ट हिसाबै जों फरायखायो। दा बेखाय लेंगुवेजनि बिथिङाव जेबो जेंना नुजानाय नङा होननानै आं सानो आरो बे जि मोनसे गोदान सेटआप लाबोनो नागिरदों बेयाव बर' मिडियामनि जिखिनि ब्राइट फिउचार बेखौ जोङो मोजाङै एस्टाब्लिश खालामनो हागोन होननानै आं सानो। नाथाय बे बाथ्राखौ जोङो नायनो गोनां जे जिखिनि सिस्टेम जिखिनि स्ट्राक्चारेल चेन्ज बेयाव लाबोनो नागिरदों बिनि गेजेरजों बर' मिडियामनि आथिखालनि फरायसालिफोरनि जुदि थासारिखौ नायोब्ला बे बोरैहाय खाब जागोन बे जोंनि थाखाय बिराद चेलेन्जिं आरो बिराद जुजिनो गोनां। मानो होनना बुङोब्ला जोंनियाव साफिसियेन्ट इनफ्रास्ट्राक्चार सरकारि बर' मिडियाम फरायसालियानो होन प्राइभेट बर' मिडियामानो होन बा भेन्सार स्कुलानो होन बेयाव बिल्डिंनि इनफ्रास्ट्राक्चारनि जथेस्थ' जेंना दङ दिनैसिमबो। बेजों लोगोसे टिचार्सनि सर्टेज दिनै जोङो मोजां टिचार एभेलेबेल जों मोननो थाङा। जिर' टिचार सिंगल टिचारजों गोबां स्कुला सोलिनानै दङ। गोबां फरायसालिया दिनै थैलांबाय टिचार गैयिनि थाखाय। दा बेखौ नायोब्ला नैबेयाव जि टिचार्सनि क्वालिटिनि आरो टिचार्स एभेलेबिलिटिया बेयाव नांगोन जिहेथु भकेसनेल कर्स आरो मेन कर्स बेयाव लांनायनि बाथ्रा बुंदों। दा बेखाय जोंनियाव जिहेतु साफिसियेन्ट टिचार गैया साफिसियेन्ट टिचारखौ जिहेतु रेगुलाराइज दिनैसिमबो खालामनो हायाखै। टेट एपइन्टमेन्टखौ होदों टेट क्वालिफाइड दङ नाथाय बिसोरनि रेगुलारिटिया दिनैसिमबो जायाखै। दा बेबायदि मोनसे जेंनायाव सर्टेज अफ टिचारनि जेंनायाव नैबे जे जोङो नैबे ट्रेन्डजों जे लांनांगौ बे जोंनि थाखाय बिराद जुजिनो गोनां। फारसेथिं जोंहा गोबां भेन्सार स्कुल दङ दिनैसिमबो प्रभिन्सियेलाइज जायाखै आरो नैबे सिस्टेमखौ जुदि जों रान खालामनांगौबा बे फरायसालिफोरा बाउन्ड बियो सरकारि जाथारनांगोन आरो सरकारि खालामनो हायाब्ला जोङो बै फेसिलिटिफोरखौ मोननाय नङा। 6% GDP इनभेस्टमेन्टनि बाजेटनि जि बाथ्रा बुंदों बे भेन्सार स्कुलफोराव बिल्डिं लुनाय टिचार्सनो दरमा होनाय टेक्सट बुक लाइब्रेरिनिफ्राय लानानै टयलेट जिखिनि इनफ्रास्ट्राक्चार नांगौ बेखौ बै स्कुलफ्रा मोननाय नङा। दा बेबायदियाव बर' मिडियामनि 30-40% स्कुला दिनैसिमबो भेन्सार स्कुलाव दङ। दा बिफर इमप्लिमेन्टेसन 2021-22खौ टारगेट होदों बिनि सिगांनो जोङो बर' मिडियामनि बांसिन स्कुलफोरखौ मेक्सिमाम स्कुलखौ जोङो सरकारि खालामनांगोन आरो बे जोंनि थाखाय बेसेबांबा मोनसे चेलेन्जिं मोनसे टास्क। दा बेखायनो नैबे जि जेंना बे जेंनाखौ जोङो जुदि मोजाङै फोजोबनांगौब्ला दिनैनि समाव बर' मिडियामखौ लानानै स्पेसियेलि खामानि मावनो गोनां दङ आरो बर' मिडियामनि जि फरायसालि बेयाव जुदि इमप्लिमेन्ट खालामनांगौ जायोब्ला जिहेतु बे इमप्लिमेन्टेसना बाउन्ड आरो बिनि स्ट्राक्चारेल चेन्जेसा जिहेतु फैखाबाय दा बेखायनो जों जि दाबिबाय थादोंमोन जे डाइरेक्टरेट अफ इडुकेसन फर बड' मिडियाम बे डाइरेक्टरेटखौ जोङो जुदि दानानै लानो हायोब्ला स्कुलखौ जों जुदि प्रभिन्सियेलाइज खालामनानै लानो हायोब्ला टिचार्स जेराव जेराव गैया टिचार्स गैयिनि थाखाय दिनै स्कुला थैबाय। टिचार्स गैयिनि थाखाय स्टुडेन्ट एनरलमेन्टआ खम जानायनि थाखाय दिनै एमालगेमेसन खालामबाय दिनै मार्जार खालामबाय गोबां बर' मिडियाम LP स्कुला दिनै खमायबोबाय। नगाव मरिगाव बर' मिडियाम स्कुलनि संख्या 0 जानायनि लामायाव गोबां जायगायाव बेबायदि मोनसे थासारि वेरेस नों बिटिआर रिजननि मोनब्रै जिल्लायावबो दिनै बर' मिडियामनि अबस्थाया मोजां नङा। दिनै बर' मिडियामाव एनरलमेन्ट खमायदों आरो टिचार्स गैयिनि थाखाय स्कुला मार्ज जादों नङाबा एमालगेमेसन जादों। दा बेखायनो डाइरेक्टरेट अफ इडुकेसन जि बर' मिडियाम बिटिआर सुक्तियाव लिरजानाय दङ स्कुल प्रभिन्सियेलाइजेसना बिटिआर सुक्तियाव दङ आनकन्डिसनेल भाबै बर' मिडियामनि स्कुलखौ सरकारि खालामनाय बे गासैबो खामानिखौ जोङो बिफर इमप्लिमेन्टेसन जों मावना लाजोबनांगोन आरो इनफ्रास्ट्राक्चारखौ खालामनांगोन आरो लोगोसे जोंहा जि टेक्सट बुकनि जेंना दङ एकाडेमिक सेसना आरम्भ जायो 6 माससिमबो जोंनि लेखाया फैया क्लास 9-10नि लेखाया फैया LP स्कुल ME स्कुलनि लेखाया फैया। दा बेखायनो बै जि बिजाब माल्टि लेभेल जोंनो जे मोनसे टेक्सट बुक नांगौ नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलनि बा स्टेट लेभेलनि माखासे लेखाखौ ट्रान्सलेसन खालामनानै बर' मिडियामाव जोङो लार्निं होनांगौ। नैबे जि NEP 2020 बेयाव गासैबो बे बेबस्थाया दङ। दा बेखायनो नैबे टेक्सट बुक फर्मुलेसननि बेलायावबो टेक्सट बुक पाब्लिकेसननि बेलायावबो जोङो
बिनि सायाव इम्पर्टेन्स होनांगोन आरो अभारअल बर' मिडियामखौ नैबे स्ट्राक्चारजों जों जुदि खाबजाहोनांगौब्ला साफ्रोमबो बर' फरायसा फरायसुलि बर' गार्जेन बर' गोरों गोरा एकाडेमिशियान जायफोर प्रिन्सिपाल बा जायफोर इडुकेसनिस्ट दङ जोङो टिम हिसाबै खामानि मावनांगोन दल संगठना टिम हिसाबै खामानि मावनांगोन दा बेखायनो माखासे चेलेन्जेसआ दङ आरो माखासे जेंनायाबो दङ दा बिनिखौ लानानै बे इमप्लिमेन्टेसना बोरै जागोन प्रेक्टिकेल बिनि बाहायनाया बबे सिस्टेमाव जागोन बे गासैबो बिथिंखौ जों जुदि नायनानै आवगायनो हायोब्ला बर' मिडियामनि फरायसालिफ्रा लाब जागोन आरो जों जुदि बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि सिगांनो जों जुदि जेंनाखौ फोजोबना लानो हायाब्ला जोङो जुदि प्रभिन्सियेलाइजेसन खालामनो हायाब्ला टिचार्स एपइन्टमेन्टखौ खालामनो हायाब्ला टेक्सट बुकनि जेंनाखौ फोजोबनो हायाब्ला बा नोङो नैबे जि इनफ्रास्ट्राक्चारनि बिल्डिंनिफ्राय लानानै केम्पासनि जिखिनि दङ बे बेबस्थाखौ जों जुदि खालामनानै वेल इकुइप खालामना लानो हायाब्ला बेयाव जे माल्टि लेभेल लार्निं टिचिं जागोन स्टुडेन्टनि नाम्बार्सआबो बारायगोन बेखौ जोङो लांनायाव थारैनो जिखिनि टारगेट होदों